हालामनि रादाबाव बरायबाय। एमपि बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो दोलोआ साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। दा बे समाव बिपिएफ दोलोआबो उन जाना थायाखै आरो एमपि बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बे बारनि एमपि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ गोख्रोङै बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। बिपिएफ दोलोनि सिडब्लिउसि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि खालायगावआव जानानै थाङो। एमपि बिसायख'थिनि सिगां बिजाथिफोरखौ फोसावनायनि सिगां क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोन्नैबो लकसभा बियाबाव बिजाथिफोरा सोर जानो हागौ बे माखासे जाथाव बिजाथिफोरखौ मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथिफोरा खाम्फा बरगयारी, प्रमिला रानी ब्रह्म आरो प्रिथिबिराज नारायण देब मेस जानो हागौ आरो दरं उदालगुरियाव दुर्गादास बर', रिहन दैमारी, रबिनसन मुसाहारि, धीरेन बर', इमानुएल मुसाहारि जानो हागौ। बेबादिनो बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो बिजाथिफोरखौ फोसावनायनि सिगां सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथिफोरा जानो हागौ इउजे ब्रह्म, राजु नार्जारी, बेरलाव के कार्जि आरो दरं उदालगुरियाव बिजेपिनिफ्राय दिलीप सयकिया जानो हागौ। एमपि बिसायख'थिया फैगौ एप्रिल दाननि नैथि सप्तायावनो जानो हागौ आरो इलेक्सन कमिसना थाबैनो बिसायख'थिनि अक्ट'फोरखौ फोसावनो हासिगौ। बे बारनि बिसायख'थिया जोबोर नोजोर होनो गोनांदि बिपिएफ दोलो आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव गोख्रोंसिनखौ देरहागोनखौ नुहुरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। आरोबाव आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था। नोंथांमोना मोनसे आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आराम गोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।